लाफा लांनो फैनायाव फैसा खांनानै जानायसो फरायसा आफादनि माबा खोनाफैबाय सोरमोन बेबा नङा होमबा दा बेयाव खोनाबाय सोरबा जोंहा फरायसा आफादनि दैदेनगिरिफोरा हानि खामानि मावनो दायित्व लादोंमोन फैसाबो खांदोंमोननो लाफा लांनो फैदोंमोन अर्गेनिक जायोना अर्गेनिक आं लाफा लांनो फैदोंमोन रायजोफोरजों लोगो मोनलायबाय इन्टारेस्ट जादों नैबे मोनसे भिडिअआ जे सारनायाव ना माबेबा नायासो ग्रोम नांहैदों बिराद गिदिर नाया नांहैदों आरोखि थ' बाथ्राया जाहैबाय मा जिंगाबिल एरिया बेनि हानि मियादि पाट्टानि बाथ्रा सोर दैदेनगिरिया होदों नङा होनबा बेफोरबायदि बिथां बिक्रम दैमारिनिफ्रायनो ओंखारदों बिक्रम दैमारिया बबेबा मोनसे जायगायाव जिंगाबिल एरियायावहाय लाफा लायनो थांदोंमोन बेरायनो थांनायाव रायजो राजाजों एसे लोगो हमलायदों ज' लोगो मोनलायबाय रायलायलायबाय गोबां खोथा गबाय गोबां खोथा मोनथिबोबाय जिंगाबिल एरियानि रायजो राजानिफ्राय थ' बावहाय बै समावहाय जोंनि फरायसा आफादखौ बुङोब्लाबो आंबो एसे बोरैबा नाङो सरि फरायसा आफादखौ जुदि बुङोब्ला माब्लाबा बुंनोबो लुबैयो दाबो बुंनो लुबैयो फरायसा आफादखौ सोरबा सासे फरायसा आफादाव थायोब्ला गासैबो नाम जाफायो दुखु नाङो बुंनोबो माब्लाबा उसुबिदा नाङो एज ए एबसु हिसाबै एबसुखौ जों गाज्रि मोना आंबो गाज्रि मोना नोंबो गाज्रि मोना बैबो गाज्रि मोना नाथायबा दैदेनगिरिफोरनि थाखाय बुंनो गोनां बायद्धता जानानै फैदों दा माखासे मैया दाखालि फरायसा आफादनि दैदेनगिरि मोननैसो स्टेटमेन्ट होदों रादाब पर्टेलाव नुदों आं बिथांमोना आफादनि जायफोरा बेल मोननाय बिनि सायाव माखासे बिराद मोजां फुस्लिबनो गोरों जादों बै दैदेनगिरिफोरा किन्तु बै दैदेनगिरिखौ बुंनो थांनायावनो जोंनि नैबे आफादखौसो बुंनो गोनां जायो माहारियारि आफाद बेखौ जों बुंनो गोनां बायद्धता जाना फैदों आरोखि दा बावहाय आं बै दैदेनगिरिफोराबो माखासे एसे मोजां नायनानै स्टाडि खालामनानै बुङोब्ला मोजां जागोन मानो होननानै बुङोब्ला मा जामारदों जों गासिबो एनडिएफबिनि मानसिफोरा गासैबो इउपिपिएल नंजोबा सोरबा सासे सानैया जानो हागौ बिपिएफआवबो गैजोबा जोंनि एनडिएफबिनि सोद्रोमाफ्रा सोरबाया थानो हागौ किन्तु 100% इउपिपिएलआव गैजोबा बिपिएफ आफादावबो गैजोबा जोंनि एनडिएफबिनि सोद्रोमाफ्रा पलिटिकेल हान्जाफोरजोंबो गैजोबा गासैजोंबो गैजोबा एज ए मानसि हिसाबै जों रायलायलायो एबसुनिजोंबो रायलायलायो ओमफ्राय बिपिएफनिबो आरो इउपिपिएलनिजोंबो जों रायलायलायो एज ए मानसि हिसाबै जों रायलायनांगोन माखासे दुख सुख बाथ्राफोरखौ जों फोरमायलायनांगोन थ' जेखियानो जादोला आं बेखिनि बाथ्राखौ बुंजोबनो सानाखै आरो बुंनो सानासै उनाव नांगौला मालाबा सम लानानै बुंगोन थ' बाथ्राया जाहैबाय जिंगाबिल एरियायावहाय ना जोंनि बिक्रम दैमारिया बेरायनो थांदोंमोन बावहाय सानैसो फरायसा आफाद सोरथाय बेखौ बुंनो रोंला थांखिनो हाला किन्तु नामा ओंखारदों फरायसा आफाद हानि मुङाव माबा मोनसे लायनो थांदोंमोननो ओमफ्राय दासिमबो हाया जायाखै बेफोरबायदि बाथ्राखौ जोङो बुंनायखौ नुनो मोनो खोनासंनानै लानि बिक्रम दैमारिनिफ्राय माखासे बाथ्रायाखौ डाइरेक्टलि बाथ्रायाखौ गोबां बाथ्राखौनो बुंदों मोजाङै खोनासङोब्लासो बेखिनि बाथ्राखौ बुजि मोनगोन दिनै आं जिंगाबिल ओनसोलनि आस्राबारि जायगायाव दंफैयो बिखेक बिब्दि खामानि गैया रायजो राजाफोरजों एसे नुजाथि फैदों लाफा लांनो फैदोंमोन अर्गेनिक जायोना अर्गेनिक आं लाफा लांनो फैदोंमोन रायजोफोरजों लोगो मोनलायबाय दा बेयावनो ज' रायज्लायनाय जाबाय जोंहा जिहेथु हानि समयसा दङमोन दा बै समावलायनो सोरबा हानि खामानि मावनो दायित्व लादोंमोन नायं दा बेयाव खोनाबाय सोरबा जोंहा फरायसा आफादनि दैदेनगिरिफोरा हानि खामानि मावनो दायित्व लादोंमोन फैसाबो खांदोंमोननो लाफा लांनो फैनायाव फैसा खांनानै जानायसो फरायसा आफादनि माबा खोनाफैबाय सोरमोन बेबा नङा होमबा दा बिनिखाय हा नाम खामनायनि मुङाव दुखिया मानसिफोरनिफ्राय फैसा खांनानै जानाय बे खोथाखौ खोनानानै दुखु मोनफैदों
खिन्थु जोंहा सरन सारनि नाजानायाव आरो नंगौ मावनायालाय बिथांमोनाबो मावदोंमोननो बेखौ जों बिथांमोनाबो नंगौखौनो फोरमायदों खिन्थु फैसा खांनाय मा खांनाय बिथांमोना खालामदों होनना जों खोनादों बेनिखायनो जों दुखु फोरमायदों जेन बिब्दि खालामा बिखेख बिदि प्रग्राम गैयामोन जों बेरायनो फैनाय हिसाबै फैदों आरो बेयाव लाफाया बिराद मोजां जायो होननायखाय आं लाफा लांनो थाखाय फैदोंमोन दा बेनिखाय आंहा बुंनांगौ जेबो गैया रायजो राजाखौ हामबाय होनदों बिदि अननाय आरो स्रायै बिदि रायज्लायनो मोननायखाय आङो रायजो राजाखौ बे आस्राबारिनि रायजो राजाखौ हामबाय होनदों